खुलुमबाय फ्रेंड्स बेखिनियाव आं मोनसे रिएक्शन भिडिअ लाना फैदों रिएक्शन भिडिअ तो होनजाया बेखौ नाथाय मोनसे रिप्लाइ टाइपनि भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आङो बिपुल मुसाहारी आरो थाख्लाय नार्जारी बिथांमोननि बाथ्रा बुंनो नाजादों। अबयसे बिथांमोननि जेबो बुङा आङो गाज्रिबो बुङा मोजांबो बुंनाय नङा। नाथाय बिपुल मुसाहारी बिथाङा थांनाय मोनसे भिडिअ आं बिथांमोनखौ लानानै मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो बे भिडिअनि सायाव बिथाङा मोनसे आंनि चेनेलखौ नाम लानाय नुदों एसे जोंनि प्र माने मोनसे साइडथिंल' बाथ्रा बुंनाय बेबायदि बुंदों। एनिथिं एमजे बिथांखौबो बुंदों आरो आंखौबो एसे बुंदों अबयसे डाइरेक्ट आंखौ बांद्राय बुङाखैबाबो बुंदों। गिबियावनो आं बिथांखौ बुंगोन आं रावनिबो खावसेनि मानसि नङा ना आं थाख्लाय नार्जारीखौ सिनायो ना बिपुल मुसाहारी बिथांखौ सिनायो बिथांमोनखौ जोङो सावथुन मुलुगनि सुबुं होननानै सिनायो। सानैखौबो समान नोजोरजों आं नायो बिथांमोना जि सावथुन बानाया मानो गोदो गोदायनिफ्रायनो जों समान नोजोरजोंनो नायबोदों। बिथांमोननि जेबो माने सोरबा सासेनि बांसिन प्र सोरबा सासेथिं बांसिन बायास बेबायदि जेबो गैया जेबो रावनिबो बायास नङा। जानो हागौ बै भिडिअआव आंनि बुंनाया एसे थाख्लाय नार्जारीनि बायास बा प्र बेबायदि जानो हागौ नाथाय आं रियेलि आंनि अन्तरनिफ्राय बुंदों आंनि गोरबोनिफ्राय बुंदों आं थाख्लाय नार्जारीनिबो प्र नङा बा बिथांखौ बिराद सापर्ट खालाम बेबो नङा। बेवहाय गोरोन्थि थारनि बाथ्रा बुंनो थाङोबा सोरनिया बेसेबां थार सोरनिया बेसेबां कारेक्ट ना थाख्लाय नार्जारीनिया जोबोर कारेक्ट ना बिपुल मुसाहारीनिया जोबोर कारेक्ट ना सानैनियाबो जोबोर इनकारेक्ट बे बाथ्राखौ आं बुङा। आं मात्र मोनसेल' लुबैदों बिथांमोना जिहेतु बर' सावथुन मुलुगनि सानैबो मुंदांखा महरगिरि आर्टिस्टबो एक्टरबो सबखौनो बुंगोन आं बिथांमोनखौ डाइरेक्टरबो स' बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय सम्पद सानैबो सम्पद जानो हागौ माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जादों सानैनि गेजेराव आरो बे मिसआन्डारस्टेन्डिंखौ लानानै जों भिडिअ बानायनायखाय जानो हागौ जोंखौबो एसे माने रिएक्सन होबाय गियान होबाय नङा होमबा इउटिउबारफोरखौबो बुंबाय आरो बे इउटिउबारफोरनि मादाव एनिथिं एमजे आरो आंनि चेनेलनि नामखौ लानाय बायदि आं नुदों। अबयसे बिथाङा आंनि चेनेलनि कमप्लिट नामखौ बुंनो रोङाखै आंनि चेनेलनि कमप्लिट मुङा जाहैबाय मा नलेज मेडिया एन्ड एनालाइसिस। बे हिसाबै आं माने जिहेतु सानै बर'निनो मुंदांखा महरगिरि सानैबो जोंनिनो सम्पद बेनिखायनो सानैनि गेजेराव नांलाय खमलायखौ आं लुबैयाखै। बिथांमोना खौसे जानानै रायलायनानै बे जेंनाखौ फोजोबनांगौ। बर' हारिखौ अपमान नुयो बेबायदि नांलायबाय थायोबा आरो बिपुल मुसाहारी बिथांखौ आङो थोंजोङै बुंगोन आङो थाख्लाय नार्जारीनिबो बायास नङा नोंथांनिबो बायास नङा जों जाबाय गेजेरनि सुबुं। जानो हागौ बै भिडिअआव आंनि बुंनाया एसे थाख्लाय नार्जारीथिं बायास जानाय बायदि नुनो मोन्दों माखासे बेबायदि साननो हागोन नाथाय नङा रावनिबो फारसेनि नङा। आं दिनै दाथिना बुंनाय बाथ्राखौ जोङो सावथुन मुलुगनि मानसिखौ रावखौबो माने उदैनि बिखुं नोजोरजों नाया जों साफ्रोमनिबो फिल्मखौ समानैनो नायगोन साफ्रोमखौबो जों बरायगोन। मानो होनोबा जोंहा मोनसे समस्या दं जे जों दिनैनि तारिखाव जुदि जों बायदि सुबुङा आं बायदि सुबुङा जुदि दिनैनि तारिखाव सोरबा थाख्लाय नार्जारीखौ सापर्ट खालामोबा सोरबा गुबुन माने महरगिरिखौ सापर्ट खालामबा मा जागोन प्रब्लेमाव गोलैगोन। जानो हागौ सोरबा बेबायदि सापर्ट खालामनोबो हागौ नाथाय आं जाबाय मोनसे दायित्वशिल पार्सन होननानै आं सानो गावखौनो जे जों साफ्रोम महरगिरिखौ माब्लाबा मोनसे समाव बिसोरखौ जों आलासि महरै लाबोनो गोनां मोनसे जोंहा थासारि दं। बेनिखायनो बेवहाय सोरनिबा सापर्ट जाना बुंनो थाखाय जेबो इन्टेनसन गैया बेबायदि आंनि ब्रेनाव जेबो साननाय गैया बेबायदि आंनि ब्रेनाव जेबो साननाय गैया। मानो होनोबा जों साफ्रोम महरगिरिखौ माब्लाबा आलासि महरै लाबोनो थाखाय बाध्य जागोन। स' बेबायदि बिथिङाव सोरखौबा गाज्रि बुंनानै सोरखौबा मोजां बुंनानै सोरदोबा हामा जानो आं बोरै नङा होमबा। स' बेबायदि नङा बिपुल मुसाहारी बिथांखौ आं दा थोंजोङै बुंगोन जुदि आं माबाफोर जुदि नोंथांनि गाज्रि बुंफ्लांदोंबा नोंथां आंखौ निमाहा होबानो जाबाय। आङो जाबाय जोबोर सादारन सासे बर'नि इउटिउबार जाखांफुनाय इउटिउबार जानो हागौ जोङो गोबां पाब्लिस जायाखै जों रावनिबो नोजोराव गोलैयै इउटिउबारफोर नङा होमबा। जानो हागौ जोंनि बुंनाया एसे गोरोन्थि जानो हागौ। आथिखालाव लिडारफ्रा मा खालामो गावसोरा गोरोन्थिखौथ' खालामो बिनि उनाव जेब्ला सोरबा इउटिउबारफोरा भिडिअ बानायबा इउटिउबारफोरखौ माने जावो नङा होमबा। बे गोरोन्थि मानो होनोबा बै इउटिउबारफोराबो नोंथांमोनखौ खिन्थु पपुलार बानायनायाव बिहोमा दं गैया नङा दं। सोरबा ससियेल मिडियानि पार्सनाबो नोंथांमोनखौ पपुलार खालामनायाव बिहोमा दं नङा होमबा। एसे एला जुदि नोंथांमोना गोरोन्थि बुङोबा बेखौ सोरबा एसे रिएक्सन होदों बेखौ एसेबां दुखु खालामनांगौ नङा। एसेबां गिदिर महरगिरिफोरा बेखौ साननांगौ जेबो बाथ्रा गैया। इउटिउबारनि मुंखौ लानानै जेबो मुलाम्फा गैया आं बेबायदि बुंगोन। नोंथांमोना बर'नि मुंदांखा महरगिरि नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बर'नि जेसेबां जि जाथायफोर दं
जेसेबां जि जारिमिन दं बैफोरनि सायाव फिल्म बानाय आं बेखौसो बुंगोन। फिल्म बानाय बिपुल मुसाहारी आरो थाख्लाय नार्जारी आं सानैखौबो बुंगोन बा गुबुन महरगिरिफोरखौ बुंगोन। जानो हागौ आं बिथांमोनखौ एडभाइस होनो हानाय आंहा गोहो गैया नङा होमबा। आं सोरबा फरायसाफोरखौसो एडभाइस होनो हानाय आंनियाव माने आंहा पावार दं नङा होमबा। जिहेतु स्कुलाव आं बुंनो हायो बे बाथ्राखौ, नाथाय बेबायदि अपेन प्लेटफर्माव सोरबा बुंनो हानाय पावार गैया। नाथाय रिएक्सन भिडिअ हिसाबै आं बुंदों नोंथांमोना बर'नि जेसेबां जारिमिन जेसेबां जाथाय जि जालांबाय बर' हारियाव नङा होमबा, बर'नि हारिमुनि सायाव फिल्म बानाय, खेराइनि सायाव फिल्म बानाय, बर' हारिया बोरै जोनोम जानाय बिनि सायाव फिल्म बानाय, बर' रावा बोरै जोनोम जानाय बिनि सायाव फिल्म बानाय, एनडिएफबिनि जारिमिननि सायाव फिल्म बानाय, बिएलटिनि जारिमिननि सायाव फिल्म बानाय, पिटिसि एबसुनि आन्दलननि समाव जि जाथाय जादोंमोन बिनि सायाव फिल्म बानाय, गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ माबायदि बर' हारिखौ बोखांदोंमोन बिनि सायाव फिल्म बानाय। आरो बेवहाय गोरोन्थिबो जागोन, नोंथांमोनाबो गोरोन्थि जागोन। आरो बै गोरोन्थिखौ सोरबा बाङाय एसे दिन्थिबा बेवहाय इमान दुखु मोननांगोन नङा होमबा, बेबायदि आं बुंगोन। स' बिपुल मुसाहारी बिथांखौ आं बुंगोन नोंथाङा जेबो टेनसन लानाङा, रावनिबो बायस जाना जों बुङा। सोरबा गोरोन्थि एसे मावनाय बायदि नुदोंबा एखे एसे बुंखानांगोन आरो बुंजानोबो हानांगोन। नोंथाङा जुदि लिडारबा बुंजानोबो हानांगोन। नोंथांमोना नुदोंना नुवाखै दिनै प्रमद बर'खौ माबायदि बुङो नङा होमबा। नाथाय माब्लाबा प्रमद बर'आ सानैसो इउटिउबारफोरा ओरैनाथ' बुङा ना नङा होमबा। इउटिउबारफोराथ' मा, इउटिउबारनि जुदि आं बाथ्रा बुंनो थाङोबा, बर' इउटिउबारफोरनि जुदि बाथ्रा बुंनो थाङोबा, बर' इउटिउबारफोरा मा बिखाफोर दाननानै सिगाङाव फैनानै गिया लनानै बाथ्रा बुङो। नाथाय जायफोर सुबुंफोरा आन्दोआव थानानै बायदिसिना बाथ्रा बुङो बै सुबुंफोरखौथ' बुंनो हायाखै। बिथांमोनाबोथ' गोबां गाज्रि गाज्रि कमेन्ट्स लिरदों, बिथांमोनखौथ' बुंनो हायाखै। नाथाय सासे सानै इउटिउबारखौ बुङो नङा होमबा। आरो बिथाङा बुंदों बिपुल मुसाहारी बिथाङा बुंदों मा गोदानै BCAA बायदि आफाद दागोन। बेनि सायावबो आंहा बुंनो गोनां जेबो गैया, आं बुंनायबो नङा। नाथाय सासे बर' सुबुं हिसाबै आं मोनसे बाथ्रा बुंगोन जे बिथाङा जाय टारगेटनि थाखाय आफादखौ दानो थांदों बिथाङा बिसानिफ्राय ओंखारसिगोन आरो बिसा बायदि गोदान एस'सिएसन दागोन आरो दानानै गावनि फिल्मखौ प्रसार खालामगोन बा बेबायदि माने पेरेलेल लेभेलाव बेबायदि मोनसे आफाद दागोन बेबायदि बुंदों। बिसानिफ्राय ओंखारबाय, बिथाङा बिसानिफ्राय ओंखारबाय आरो बेबायदि गोदान एस'सिएसन दागोन आरो गावनि फिल्मखौ पाब्लिश खालामगोन। गावबो बेबायदि एक्टर आर्टिस्ट महरगिरि प्रडिउस खालामगोन बिथांनि टारगेटआ। नोंथाङा जि आफाद दाया मानो बेखौ जोंहा बुंनो गोनां गैया। डेम'क्रेटिक कान्ट्रि सबबो आफाद दानो हायो। आरो नोंथाङा जुदि बै आफाद दानानै जोबोर मोजां मोजां सावथुन जुदि खालामनो हायोबा, एलबाम दिहुननो हायोबा, मिउजिक दिहुननो हायोबा, जि दिहुना मानो बैखौ जोङो अरायबो बरायगोन। मात्र मोननै आफादनि गेजेराव दावहाल' जानाङा। जुदि दावहा जायोबा खिन्थु सबखौबो जोङो बुंगोन मा थाख्लाय नार्जारील', जेसेबां गेदेर गेदेर महरगिरि दं बयखौबो बुंगोन। आं बुंगोन बिसाखौबो बुंगोन अब्लानो बै समाव जे बिसाया सासे मानसिखौ हमथानानै लाखिनो हादिया। जोबोर गेदेर लिडारफोरनि थाखाय आं मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथाङा जुदि जोबोर गिदिर लिडारबा फिसा फिसा बेबायदि लिडारफोरखौ हमथानानै लाखिनो नाजानांगोन। दिनै बिसायाबो हमथानानै लाखिनो हायाखै बिपुल मुसाहारी बिथांखौ। आरो बिपुल मुसाहारी बिथाङाबो दिनै एसे सासे सानै मानसिजों जुद्धआ जादों नङा होमबा। थाख्लायजों जादों जुद्धआ, थाख्लायजों जादों जुद्धआ, नाथाय बिथाङा सासे मानसिजों दावहा जानायावनो बिसानिफ्राय ओंखारदों। बुंनो थाङोबा थाख्लायाथ' बिथांखौ होखाराखै आंनि मिथिनायाव। स' बेखौ जों मा होनगोन दा, थार होननांगोन ना गोरोन्थि होननांगोन। बिथाङा जाबायदि एस'सिएसन दानो नागिरदों रायजोफोर नोंथांमोना बुं बेबायदि गोदान आफाद दानो नागिरनाया जानो हागौ थारबो जानो हागौ दे, थारबो जानो हागौ। नाथाय बिथाङा मा कन्डिसनाव दादों, बिथांनि आफाद दानायनि कन्डिसना जाहैबाय मा बिसाजों गाज्रि मोनलायनानै, थाख्लायजों गाज्रि मोनलायनानै गोबां जाथाय, गोबां घटना, गोबां दान्थे बिदान्थे नायलायनो हानाय हायै बे माने बिसोरनि गेजेरावबो सोलिबाय थादों। बे सोलिनायखौथ' जों नुनो थाङा साधारन पिपुल्सजों। सोर मा केरेक्टारनि, सोर मा मावदो मावाखै जोंहा बेखौ आसि दिन्थिनो गोनां गैया। जोंनो महरगिरिफोरखौ नांगौ बर'नि हारिमुखौ रैखा खालामनो थाखाय। आरो बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लिंहरनानै जोंनि इयुन जेनेरेसनखौ जोङो उत्साहनो थाखाय जोंनो बिपुल मुसाहारीखौबो नांगौ, थाख्लाय नार्जारीखौबो नांगौ। स' रावनिबो बायस जाना बुङाखै बिपुल मुसाहारी नोंथां गोसोआव लाखि। नोंथाङा जुदि सोरबा गुबुन इउटिउबारखौ सानदोंबा सोरखौबा गुबुनखौ नोंथाङा साननो हागौ बायस होननानै, खिन्थु आंनि बेलायाव बेबायदि दा सान। नोंथाङा फिउचाराव माब्लाबा आलासि महरै आंजों लिंहरजानोबो हागौ बहाबा नङा होमबा। स' बै समाव आं नोंथांखौ खिन्थु सोंगोन, फिउचाराव लोगो मोननायनि चान्स दं। फिउचाराव जुदि बेबायदि लोगो मोनबा आं सोंगोन नोंथाङा मानो बिदि साननाय बिदि सोंगोन। स' बिनि थाखाय नोंथाङा रेडि 5 बोसोर 10 बोसोर उनावबाबो नोंथाङा जुदि बेबायदि फिल्म जगताव जुदि थाबाय थायोबा सानसेथ' नोंथांजों मोगा मोगि जागोन सियर नङा होमबा। बै समाव आं सोंगोन नै बेनोमोन नलेज मिडिया एन्ड एनालाइसिसनि
बिगोमाया अनारा स' बिथांखौ बायास होनदोंमोन। आरो नोंथांखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथाङा आंनि भिडिअखौ नाय, बिपुल मुसाहारि नोंथाङा आंनि भिडिअखौ नाय, आंनि कन्टेन्टखौ नाय। आंनि कन्टेन्टआ डाइरेक्ट ना निउस ना मायबा मोनसे सोरनिबा प्र जानानै बुंनाय। आंनि कन्टेन्टआ जाबाय मा वारनि सोमोन्दै मोनगोन, नोंथाङा इउक्रेन रासिया वारनि सोमोन्दै मोनगोन। सोरबा लिडारा मायबा मोनसे गोरोन्थि राव बुंदों बेनि सायाव मोनगोन, बा जुदि मायबा मोनसे बेलेग नलेजनि सायाव मोननो हागौ, बेबायदिसो नोंथाङा मोनगोन। स' आंनि भिडिअखौ नायनानै नोंथाङा बबे हानजानि मानसि नोंथाङा लाइक मोनसेयाव फिक्स खालामना होनो हानाय नङा। ना आङो सोरबा बिसानि ना सोरनिबा बिदि बुंनो हानाय नङा। दिनै नुनो मोनदों बिसायाव जायफोर गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना दं, बै गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना जाबायदि बिसाखौ सालायदों, बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो गैया। बेखौ जोंहा बुंनो गोनां जेबो गैया। ना कालसारनि नलेज दोङो, ना फिल्म जगतनि नलेज दोङो, नङा होमबा? जानो हागौ बै बिसायाव थानाय साफा सानै दैदेनगिरिफोरखौ जों सिनायो, मोनसे समाव बिथांमोनजों फरायजाबनायमोन। सिनायो होननानै बिथाङा हमना ला गोरोन्थि खालामबा बेखौबो जों बुंनांगोन, नङा होमबा? बिथांमोना जे मोनसे गोरोन्थि खालामबा बेखौबो जों फंसे फंनै बुंगोन। बिदि होननानै माने ओरै जाथारनांगौ बेथ' नङाना। बिदिब्ला बिपुल मुसाहारि नोंथां आरो थाख्लाय नार्जारी नोंथांमोना सानैबो दाबो सम दं सावरायनानै जेंनाखौ फोजोबनो नाजा। रावनिबो प्र नङा, इउटिउबारफोरा रावनिबो सोरनिबा आंगोथार नङा। बे मोनसे समनि गेलेनायसो। आरो बहाबा जुदि सोरनिबा एसे बायास जानानै बाथ्रा बुंनाय बायदि मोनदोंबा प्लिज निमाहा होबानो जाबाय। आंनिया जाबाय मा माने रावजोंबो गाज्रि जाजानो लुबैया। गासैबो महरगिरिखौ जोंनो नांगोन। जाय सुबुंखौ जों गोरोन्थि नुदो बेखौथ' एसे एला बुंखागोन। बे बुंनायाव नोंथांमोना दुखु मोना। नोंथांमोना जुदि रियेल आर्टिस्ट बा नोंथांमोना दुखु मोननांगौ जेबो गैया। आरो आंनि भिडिअखौ नायनानै मानसिफोरा सानगोन जे माथो गाज्रि बुंदों, बै भिडिअआवथ' बिसेस जेबो बुङाखै। अबयसे बिथाङाबो आंखौ जेबो गाज्रि बुङाखै। बिथाङा आरोबाव माने मोजाङै एक्सप्लेन खालामबावबा मोजांसिन जागौमोन। आरो बिथाङा बुंदोंमोन मा जे भिडिअफोरखौ कमप्लिट नायनानै पस्टफोरखौ कमप्लिट नायनानै भिडिअखौ बानायनांगौ। आङो कुनु पस्टखौ भिडिअखौ कमप्लिट नायालासिनो कुनु दिन भिडिअ बानाया। जानो हागौ बै बुंनाया थिग जायाखै, आं बैखौ मानिदो। बै भिडिअआव बुंनाया माने बारा थिग जायाखै आरो आं बेखौ हारमानिदो। बे थिग जायाखै, बिनि थाखायनो बिथाङा सानना लादों माथ्र' मोनसे भिडिअ नायनानै गासैखौबो डिटारमाइन खालामनाङा। बिपुल मुसाहारि नोंथाङाथ' गोदान आफाद दानायनि बाथ्रा बुंदों, एस'सियेसन दानायनि बाथ्रा बुंदों। गोदान एस'सियेसन दानाया बिबो बिसानि एगेन्स्टआव थाख्लाय नार्जारीजों नांलायनानै, बेजों गाज्रि मोनलायनानै बिनिफ्राय ओंखारनानै गोदान एस'सियेसन दागोन। बेखौ आं सासे बर' सुबुं हिसाबै खिन्थु दिनैनि तारिखाव भट होनो हाथ'नाय नङा। रिजेक्टबो खालामथ'नो हानाय नङा, भटबो होथ'नो हाथ'नाय नङा। मानो होनोबा आफाद दानांगो, एस'सियेसन दानांगो, नांगो जोंनो बर' बेबायदि बेलेग बेलेग रोखोमनि गुबुन गुबुन टाइपनि नांगो। नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे बबेबा मोनसेनि पेरेलेल दिनै बर' माहारियाव गोदान गोदान बेबायदि एस'सियेसन आफाद जोनोम जाबायनो थादों। बे जोंनि हारिनि मा लाब खालामगोन, नङा होमबा? स' नोंथांमोना गावनो मिथिगो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदों, इमान दिननिफ्राय बर'नि कालसारनि थाखाय खामानि मावबोदों। बेबायदि मोनसे आफादनि एगेन्स्टआव पेरेलेलि दानाया जोंनि हारिनि थाखाय बेसे लाब गोनां। नोंथांमोनाबो कमेन्टआव लिर, आंनि भिउआर नोंथांमोनाबो कमेन्टआव लिर, मा बिपुल मुसाहारि बिथाङा बेबायदि खालामनाया बेसेबां कारेक्ट जादों ना जायाखै। आंनिफ्राय आं खिन्थु फिन बुंदों, आंनिफ्राय आं रिजेक्टबो खालामाखै, भटबो होथ'वाखै। आं निउट्रेल, जों गेजेरनिसो सुबुं, अरायबो, नङा होमबा? जों अरायबो गेजेरनि सुबुं। बेनिखायनो आं बुंगोन कमेन्टआव लिर नोंथांमोना जे सोरनिया कारेक्ट। नांगौ जायोबा आं बेनि सायाव आरोबाव भिडिअ लाबोबावगोन। स' आसा खालामबाय जानो हागौ सोरखौबा आं गोबां दुखु होफ्लांदोंबो जानो हागौ आंनि बे भिडिअनि थ्रयै। आरो जुदि बेबायदि दुखु होफ्लांदोंबा प्लिज निमाहा होबानो जाबाय। आरो लोगोसे जुदि नायनानै माबा मोनसे जुदि बुजिनाय बायदि मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम। आरो चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। बर' हारि जिउ गोलाव जाथों।